थाख्लाय लागायखावना होलै लागायखावना हो मोजां दामबानो जाबाय मेथाइखौ जों खनगोनना नालिजों आंजों नालिबाबो जोंना दंफैखायो बिराद बरिया मेथाइसो खननो रोंखायो बे नालिजों आंजोंथ' आदसा एल'ग्रा माखौ खननो रोङोब्रा नोंलाय मोजां मेथाइखौ खननो रोंगोना रोङाब्रा नोंलाय एल'ग्रा भाई आंनावथ' बारा मोजां गैयामोनलै थाख्लाय बाबु मेथाइफ्रा बिदिबाबो माबा मोनसे लागायखावना होनोसै आङो दानि सेंग्राफ्रा एल'ग्राखौलाय जेरावबो भाइराल खालामजोब्बाय आयु एल'ग्रानि मेथाइया देन्जारखासो माथो जोबोर मोजां जाखादों एल'ग्रा आदा आंनिखौबो दाहाय खोनासंबानो जाबाय आंनियाबो देन्जारखासो आं देन्जारखौसो खननो रोंबावखायोना एल'ग्रा आदा बा एल'ग्रा नोंथां माथो देन्जार मेथाइखौसो रोंखुमाना दंब्रा नोंलाय एल'ग्रा बेखायनोसो देन्जारब्रा नोङो एल'ग्रा आदसा नालेब नोंबो दोंसे स्राय खनना होगारदोलै दंनायालाय दंमोनलै थाख्लाया दा होमबा खनना होनोसै आं दे एल'ग्रा दामना हो आं खननोसै होमबा दानि जुगनि सेंग्राफ्रा बिजियाव खुन्दुं सोनायखौनो भाइराल खालामजोब्बाय हाबाब मा खोनाफेरि मेथाइखौ दिनैसो खोनानो मोनखोब्रा आंलाय बेबायदि मेथाइखौ खोनाबासो नैबे थाख्लाया देन्जार जायोब्रा बेबायदि मेथाइखौसो नांगौ आंनो साला बे थाख्लाया नालेबनि मेथाइखौ खोनानानै बोरैबासो जामारबाय नामाब्रा आयु थाख्लाय मोना जाद रायलायबाय थायो थाफा जानाय नङाहाय नोंसोरजों बिराद देन्जारसो माथो एल'ग्रा नोंसोरलाय